जनाय पुलिस बिफाननि जाफुंसार हाबा 7था मैदेर हाथाय गंसे सिलाय सानै सिखावखौ हमनो हायो। जनाय लक्की नेपाली मेडिकल लामायाव जनाय पुलिस बिफाना गंसे सिलायजों लोगोसे सानै सुदां सिखावखौ हमनो हायो। जनाय महकुमा पुलिस अफिसार बारगब मणि दास, जनाय पुलिस बिफाननि असी नेत्र कमल सयकिया माखासे पुलिस जथाय संदाननानै सानै सुदां सिखावखौ हमनो हायो। सिखावनिफ्राय 7था मैदेर हाथाय गंसे सिलाय, मबाइल गंथाम, 7था गुलि, स्विफ्ट गारि गंसे मोननो हादों। हमजानाय सानै सुदां सिखावखौ अरुणाचल प्रदेश सियांग जिल्लानि 12 माइल थागे रिना आरो टिका तोड़ीनि तलेम जामह। थागे रिनाखौ बारग' आर्मि होनना मिथिनो मोन्दों महकुमा पुलिस बिफाना। जनाय पुलिस बिफाननि जाफुंसार हाबा 7था मैदेर हाथाय गंसे सिलाय सानै सिखावखौ हमनो हायो। जनाय लक्की नेपाली मेडिकल लामायाव जनाय पुलिस बिफाना गंसे सिलायजों लोगोसे सानै सुदां सिखावखौ हमनो हायो। जनाय महकुमा पुलिस अफिसार बारगब मणि दास, जनाय पुलिस बिफाननि असी नेत्र कमल सयकिया माखासे पुलिस जथाय संदाननानै सानै सुदां सिखावखौ हमनो हायो। सिखावनिफ्राय 7था मैदेर हाथाय गंसे सिलाय, मबाइल गंथाम, 7था गुलि, स्विफ्ट गारि गंसे मोननो हादों। हमजानाय सानै सुदां सिखावखौ अरुणाचल प्रदेश सियांग जिल्लानि 12 माइल थागे रिना आरो टिका तोड़ीनि तलेम जामह। थागे रिनाखौ बारग' आर्मि होनना मिथिनो मोन्दों महकुमा पुलिस बिफाना। नोंथांनाव हान्थु, सिं, गोदोना, आखाइनि आसि, सिंस्रि, दाफोना सानाय, आफादावदै सानाय, आथिं मिजुनाय सानाय, खर' जरा सानाय, आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय, जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।